गिबियावनो बिटिआर हालामनि गासै रायजो राजानिसिम आंनि साबायखर बावहरग्रोबाय। आङो दायो गोरलै रावजों जोंनि गासै बर' रायजो राजानिसिम दाब दाब जायगायाव रायजो जाबोनाय बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आङो गुरै रावजों आं फंनैसो बाथ्रा बुंनो लादों। बड' एडभाइजार इउटुब चेनेलनिफ्राय अन्नानै नोंथांमोना जाय बिथांमोना नायगोन आंनि बे गुरै खावलायथि फंनैसो रावफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। अन्नानै फिन आंनि भिडिअखौ दाब दाब जायगायाव रायजो जाबोनाय बर' बिथांमोना बर' रायजो राजा बिथांमोना जेन नुहैयो। दुखुनांथावना बाथ्रा, मैया दाखालि जालांनाय चिरां जिल्लानि सिङाव जा बर'फोरनि हालामाव एबेक्सन जालांबाय बेनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। सरखारि हायाव फरेस्ट रिजार्भ बेखौ बार बार सिफायनानै जोंनि बर' सुबुंफोरा रायजो जागासिनो। फारसेथिं साननानै नायोब्ला मिथिंगाया ओरैबायदि गुस्लायथि महर लादों, बिफां लाइफां जोबस्रांनो हमदों, जिब जुनारनि अनजिमाया खम जाबोदों, जायनि थाखाय बोथोरा सोलायगासिनो। बेनि थाखायनो गासैबो दाब दाब जायगायाव रायजो जाबोनाय जायफोर बर' रायजो राजा बिथांमोना सरखारि हायाव रायजो जागासिनो बिथांमोना सांग्रां जानाया मोजां। बेफोरबायदि होखारजानाय खोनाब्ला गासैबो बर' रायजो राजा बिथांमोना, आइ आफा बिथांमोना दुखु मोनो। आं खावलायगोन जाय बिथांमोना सोरखारि हायाव रायजो जागासिनो बिथांमोना सांग्रां जानाया मोजां होननानै आङो सानो। जोबनायाव आंनि सुंद' बानबुंथायखौ बेखिनियावनो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय जेन गासै बर' रायजो राजा बिथांमोना जायफोर बिथांमोना सोरखारि हायाव बेफोरबायदि रायजो जागासिनो बिथांमोनखौ सांग्रां जानो थाखाय। जोबथारनायाव आंनि खुलुमनायखौ जासिनानै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।